बेनि थाखाय जोङो बिसोरखौबो थेंक इउ होनहरो आरो जेराव बेलासिनि आलासिफोर हायदों आरो जेनेबा जेसेबांखिनि जोंनि लोगोफोर एबा माबा खालामदों इन'ग्रेसन हिसाबै जोंहा बिसोरखौ गासैखौबो फार्स्टआवनो थेंक इउ होनजोबो दायो बे रेस्टुरेन्टखौ खुलिनायाव जोंहा माने हास्थायबाय थादोंमोन बहुत दिननिफ्रायनो दायो फाइनेलि जों खुलिनो हाबाय प्लास आरो बेयाव जोंहा मेन थांखियानो जाहैदोंमोन जोंहा गाहायाव हटेल दङ हटेल फामि पेलेस बे हटेल फामि पेलेसआ जोंना रेस्टुरेन्ट गैयामोन थ' जानो थाखाय उसुबिदानि थाखाय जों ओरैनो थालि सिस्टेम खालामना होयोमोन आरो स' सिन्स दायो जेनेबा बेयाव मानसिफोरनि फालांगिफोराबो बारलांबाय थादों मानसिफोरनिया बे हिसाबै जोङो माने जाय अडिटरफोर हायो बाहेरनिफ्राय बाहेरनिफ्राय सोरबा खामानि मावग्राफोर एबा सार्भे खालामग्राफोर हायो बिसोर थाफैयो बिसोरो मोजां जाग्रा नागिरो दा जोंनियाव रेस्टुरेन्ट गैयैखाय बेलेगाव जाहैनांगौ जायोमोन आरो बुस्थुआ ओमफ्राय बिस्राबो माहाय उसुबिदा जायोमोन माने खायसे जोंनि बर'नि खानाखौ जानो हाया खायसे माबा खालामनो हायो गावसोरनिबो लुगैयो माहाय डिफ्रेन्टबो लुगैयो दा रेस्टुरेन्ट हिसाबै जोंनियाव गैयामोन दा बेखौ मेन रिजनानो बेनोमोन आरो बुस्थुआ दायो बे हिसाबै जोङो माखौ जोङो डिफ्रेन्ट लाबोनो हायो बेखौ साननायमोन दा डिफ्रेन्ट लाबोनो हायो होननानै जोङो साननायाव जोङो सि फुड ओमफ्राय कन्टिनेन्टेलखौ जोङो बे उदालगुरि एरियायाव सानदों आरो नर्थ इण्डियान ओमफ्राय चाइनिसबो मोनगोन बाट मेनलि जोङो कन्टिनेन्टेल ओमफ्राय सि फुडाव जोङो मा होनो कनसेन्ट्रेट खालामगोन कन्टिनेन्टेलाव होनना बुङोबा ओमफ्राय सि फुडाव अक्ट'पास स्कुइड ओमफ्राय टाइगार प्रन्स बेफोरो ना सि फुडाव गोलैबाय बासा फिस बेफोरो आरो बायदि बायदि जोङो आरो एभ्रि पुजास एभ्रि माने जोङो इभेन्ट्सफोराव जोङो गोदान आइटेम्स लन्च खालामबाय थागोन आरो लासै लासै दायो जोंनियाव एक्सक्लुजिभलि दिनै जोंनि स्पेशला दिनै 28 सेप्टेम्बर होनना बुङोबा दिनै जोंहा ग्रिल फिश दङ आरो स्पेशला ग्रिल फिश ओमफ्राय अक्ट'पास स्पेनिश अक्ट'पास दा जायफोरा जानो दिनै 10% डिसकाउन्ट दं बा अप टु 15% हालागै डिसकाउन्ट जाहैयो आरो जायफोरा लाकि जाहैयो आरो बुस्थुआ स' बेसेबांखौनो बुंनानै माबा खालामनो थाखाय औ बर'नि खायद' होनो बुंबा थालिया थाखागोन बर'नि थालि जे नोंहा पर्क थालि अमा लकेल दाउ थालि बेफोरो जोंनिया थाखागोनखा माने आलाकाट सिस्टेमाव जागोन जेनेबा नोङो अमा बेदरखौ बेलेग माने अर्डार खालामनांगोन राइसखौ बेलेग अर्डार खालामनांगोन थालि सिस्टेमै जेनेबा मोनसे माबा बुंनो थाङोबा बे नोङो कम्पाइल खालामनानै माबा खालामनाय जागोन आरो बुस्थुआ बिदिनोसै आरो अक्ट'पास थानायनि खोथाखौ बुंदों बे अक्ट'पासखौ बबेनिफ्राय साप्लाइ लादों दायो जोङो कलकातानिफ्राय साप्लाइ लादों जिहेतु असमाव बे साप्लाइआनो जाया दासिम माने बिसनिया जोंनिया मा जादों दायो अक्ट'पास आरो जेसेबां सि फुड दं जेनेबा जोंनि सि फुडनि जेसेबां आइटेम दं बेफोरो नोंहा मा होनो फ्रजेन जानो हायो दा फ्रजेन जानानै जेनेबा बेयो नोंहा ट्रेनजों हायो जोंना थ' बेखौनो जोङो बेयाव जि मेन प्रसिडियर बेफोरखौ मारै खालामनो प्रसिडियर खालामनानै जोङो सेफखौबो जोङो वेस्ट बेंगलनिफ्राय लाबोनाय जादों जाहाथे माय एक्सपिरियेन्सबो मोनसे कन्टिनेन्टेल ओमफ्राय सि फुडनि खेथ्रआव ओमफ्राय नर्थ इण्डियान आरो चाइनिसनि थाखाय बेलेग एक्सट्रा सेफ लाखिनाय जादों आरो बुस्थुआ संग्राफोरा ओरैनो बाहेरनि नामा ना सासे बाहेरनि बाखिफोरा लकेलनिनो ओमफ्राय सानैसो जों गावनिनो बर' माने गथ'फोरखौ लाखिदों जेनेबा जाय माने बिसोरनिफ्राय सोलोंनानै गावसोरबो माहाय मा होनो गावसोरबो आइडिया माहाय मोन्थों बायदि आरो जेनेबा बाहेरनि कुइजिनफोरखौ आरो दायो जेनेबा बेवहाय फैनो गोनां जिथु कास्टमार बिथांमोनखौ माबायदि खावलायहरगोन नोंथांनि रेस्टुरेन्टआव फैनो थाखाय औ दायो जोंनियाव रेस्टुरेन्टआव दायो मेन थिंआनो जाबाय जोङो जेसेबां हायो गासैखौबो मोजाङै सार्भ खालामनो ट्राइखौ सेस्था खालामदों जों हस्पिटालिटि सेक्टराव जेथा जोंनिया आरो जोङो जेसेबां हायो नोंनि इस्सा मथे जोंनियाव माने जोंनि केपेबिलिटिसनि मारै जोङो माबा खालामनो हागोन बेखौ जों सार्भ खालामनो हायो बेखौ जोङो जोंनि बेस्ट पारफरमेन्स जों बेसेबां हायो जों वी विल किप आवर बेस्ट जोंनि माबानि थाखाय पारफरमेन्स माबा नोंसोरखौ सार्भ खालामनो थाखाय आरो जोंनि जेरै बुंदों आङो इनफर्म खालामखानाय दिनै आरो अपेनिं हिसाबै अपेनिंनिफ्राय दुर्गा फुजासिम जोङो 15% डिसकाउन्टखौ जोङो लाखिदों आप टु 15% डिसकाउन्टखौ आरो उपराव जोङो जेनेबा बायदि बायदि माबाबो दं जेराव खायसे मानसिफोरा जेराव नोङो ओरैनो बेलासियाव जेबो जायाबाबो ओरैनो माबा मोनसे साहा आरि लोंनानै जेनेबा माबा मोनसे चिल खालामनो हायदों थान्दा ओरैनो लोगोफोरजों रायज्लायनो हायदों बिदिबाबो नोङो ओरैनो हायजायो आरो बुस्थु एन्टारटेनमेन्टनि माबाफोर थागोन नामा बेयाव एन्टारटेनमेन्टआव नोंहा माने जोङो दायोथ' माबा खालामाखै माने माहाय हथारै खुलिनाय जादोंमोन नालाय दायो जोङो इभेन्ट लादों जोङो दुर्गा फुजाफोराव लानो सानदों स्टेज आरिबो जों बनायना दोनखादों थारमाने स' बे हिसाबैनो जुदि जोङो एकस्टिक भार्जन जेनेबा माने बांद्राय हाला नङा ओरैनो गिटार सिटार लानानै एबा माबा मोनसे सोरबा
पयेट्रिबो खालामनो हागौ बा बिदि बायदि बायदि नोंसोरो माबा खालामनो हागोन आरो नोङो जाय जोंहा गाहायावनो आरो कनफारेन्स हलबो दं कनफारेन्स हलखौबो जोङो डाइरेक्ट बुकिं खालामनानै माने नोंसोर बेखौनो फुरा बुकिं खालामनानै नोंसोरनि वेडिं रिसेपसन हक नोंसोरनि बार्थडे पार्टि हक बिदिखौनो नोंसोरो माबा खालामनानै बुकिं खालामनो हागोन आरो फामि होननानै जिहेतु रेस्टुरेन्टनि मुंखौ लाखिबाय सोरनि मुङाव लाखिनाय जाखो बा मा होनो बे जोंहा आब'नि नामाव लाखिनाय जादों आब'नि निकनेम जायोमोन फामि होननानै दा ओरैनोलाय आगोलाव जेनेबा बुंनो थाङोबा फामियानो जागौमोन खिन्थु नामा बाहाय आब'निया बेखौ दानना होबा जागोन मुङा जोंहा आब'नि जाहैयो जेनेबा बे हिसाबै बाबाया जेनेबा हटेलखौ फामि पेलेस आब'नि नामावनो लाखिनाय जेनेबा जों बे सानदों जेनेबा बेखौनो जोङो ब्रेन्डै बनायलांनो होननानै जेनेबा जोङो माबाखौबो रेस्टुरेन्टखौबो फामिनिनो माबा खालामनाय जाबाय आरो थ' बेसेबांनो जोङो रेस्टुरेन्ट हारि खुलियो बेखौ जोङो फामिनि हिसाबै जेरै हस्पिटालिटि सेक्टरखौ माने हटेल हक रेस्टुरेन्ट हक बेखौ जों फामिनि नामाव माबा खालामनो होननानै बेखौनो मोनसे ब्रेन्ड बनायनो सानदों आरो बे हिसाबै आरो बेनि लोगोसे माबाफोर ब्रेन्ड दंबाय नामा ओरैनोथ' दाथ' गैथ'वा खिन्थु जोङो माने ओरैनो हटेलफोर जोङो माबा खालामनो मेनेज खालामो स' बेयाव जों मालायनिखौ मेनेज खालामना होनाय जायो आरो अके প্ৰথমে মই ফেমি স্কাই গাৰ্ডেনৰ স্বত্বাধিকাৰী মুকুট দৈমাৰী আৰু তেখেতৰ পৰিয়ালবৰ্গক শুভকামনা জনাইছোঁ তেখেতলোকে এটা আশা লৈ ৰাইজৰ কাৰণে আগবঢ়াই দিছে ফেমি স্কাই গাৰ্ডেন মই আশা ৰাখিছোঁ ভগৱানৰ ওচৰত প্ৰাৰ্থনা জনাইছোঁ তেওঁৰ যি আশা লৈ এই সুন্দৰকৈ ইমান ধুনীয়াকৈ ফেমি স্কাই গাৰ্ডেনখন সজাই পৰাই তুলিছে এখন ৰেষ্টুৰেণ্টখনলৈ তেওঁ সফল হওক ৰেষ্টুৰেণ্টখন ৰাইজে আঁকোৱালি লওক আৰু মই প্ৰাৰ্থনা জনাম ভগৱানৰ ওচৰত যাতে তেওঁ এই ফেমি স্কাই গাৰ্ডেনে ওদালগুৰি মানুহক বিভিন্ন সুস্বাদুৰ খাদ্য যোগান ধৰিবলৈ সক্ষম হ'ব বুলি আশা ৰাখি আজি মই স্কাই গাৰ্ডেনখন শুভ উদ্বোধন কৰি দিলোঁ ধন্যবাদ তেনে ক্ষেত্ৰত যেহেতু মানে ইয়াতে বহুখিনি মানুহ আহিব ভোজনৰ কাৰণে বা কোনোবাই ধৰক অকণমান হ'লেও মানে স্কাই গাৰ্ডেনত সোমাব তেওঁলোকৰ কাৰণে কিবা এডমিনিষ্ট্ৰেটিভ ফালৰ পৰা কিবা নিশ্চয় আপোনালোকে দেখিছে ফেমি স্কাই গাৰ্ডেনৰ কাষতে আমাৰ থানাখন আছে কোনো ধৰণৰ ইয়াতে নিৰাপত্তাৰ ক্ষেত্ৰত কোনো ধৰণৰ অসুবিধা একেবাৰেই নাথাকিব ৰাইজ আহক ফেমি স্কাই গাৰ্ডেনলৈ সকলো আহক সকলোৱে এনজয় কৰক আৰু খুব ধুনীয়া ইণ্টেৰিয়ৰ ডিজাইনিং কৰিছে খুব ভাল পাব ইয়াত আহি পৰিয়ালবৰ্গৰ সৈতে আহি বা বিভিন্ন শিশু কেঁচুৱা সকলোকে লৈ আহি পৰিয়ালে ইয়াতে টাইম স্পেণ্ড কৰিবলৈ বা যিকোনো ধৰণৰ খাদ্য গ্ৰহণ কৰিবলৈ খুব ধুনীয়া সুবিধা আছে সকলোৱে আহক আৰু নিৰাপত্তাৰ ক্ষেত্ৰত কোনো ধৰণৰ একো সমস্যা নাথাকিব